क्लिक करता हूँ इसका। भुटान गेट आरो इन्डिया गेट दोङो। फार्स्ट टाइम आङो मोनफैबाय गेलेफु भुटान बर्डार। बै ग्रिनारि नुहुरनायखिनियाव आङो माने थांनो लुगैदो। जों दा बाइकखौ लांनायदो खस्थ' मस्थ' बेथिं सब बालाबारि गोजा। नारिबाबो लांगोन गाइस, नोंथांमोना नायलांबाय था। बा हिमालया मार बरिया खारदों। माय गड, इसे थांबावनि नुहुरनाया बेयाव लागै बाइकखौ लांनो ट्राय खालामनि। हे गाइस, गुड मर्निं, वेलकाम बेक टू माय न्यू ब्लग्स। गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। जों दा चिराङाव दंफैयो, नै ब्रलानाव। टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना दिनै गम मोनखागोन दि आंजों लोगोसे थांफागोन बर' राइडार। स' बिथांखौ लोगो मोनसे जों ब्र दंफैयो सासे। ब्र' जों दा थांबायानोसै। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा नायलांबाय थादो। कितना 8 ना 7? ये तो 9 है। 9 है। मुझे लेना पड़ेगा। मैं फोटो क्लिक करता हूँ इसका। किधर जाओगे? हम लोग तो निजलागुरी और मनाबिली। बाय बाय। मैया माने चिराङाव दंफैयोमोन जोङो। दा ब्रलानिफ्राय जोङो ओंखारबोनानै निजलागुरि पिकनिक स्पट आरो मोनाबिलिसिम थांगासिनो दं। आरो टाइटेल आरो थाम्बनेलखौ नायनानै नोंथांमोना गम मोनखादो आंजों लोगोसे दिनै बड' राइडारा थांफागोन। बिथांनि सेरावनो दंफैयो आङो। स' बिथांखौबो लिंहरनाय जाहैबाय, जिहेतु आंबो बिथांमोननि सेरावनो दंफैयो। बिथांखौबो आंथ' फार्स्ट टाइम दिनै लोगो मोनगोन। बाराबो गोजान जाखाया, 20 किल'मिटारसो जाहैगोन पिकनिक स्पटसिम। लामायानो इखिनिया माने जाजोबाखै क्लियार। आगोलनि खिनियाव मार मोजां जाजोब्बाय लामाया गोदाननो। दिनै जोङो चिरांनिफ्राय डाइरेक्ट रिटार्न जाखागोन, न'सिम थांखागोन आङो। दा थाबनो जोङो निजलागुरि आरो मोनाबिलिसिम थांना फैखागोन। गाराङाबो मार खस्थ' मोनगासिनो, सानथाम मानि कन्टिनिउ इदि बेरायबायना, ओंखायनो मार गगा मोनजोबना दोङो, थुला सुला मोनजाबाय थादों। बेफोरबादि लामायाव आंना बारा बाज्राङाखै। अफरडिं टायार लगायनायनिफ्राय मार बरिया जादों बाइकआ सलायनो। बाट मोनसेल' प्रब्लेम, कर्नारिंआ मोजां होजाया अफरडिं टायार लगायबाथाय। गाइस, नै बर' राइडारहा फार्स्ट टाइम लोगो मोनबाय। ब्र' नाइस टु मिट इउ। थांबायानोसै। गाइस, बर' राइडार ब्र'आ नै बेखिनियाव नेगासिनो दंमोन जोंखौ। हेलमेटा गानै। आंथ' दा जाहैबाय चिराङाव फार्स्ट टाइम बेफोरबादि जायगाथिं बेरायफैनाया। जायगाफोरनि नामखौबो आङो मोजाङै मोनथिखाया। अलंकार मा मोनफैखो? हा? सान्तिपुर होननायखौ? गाइस, दा जोङो नै सान्तिपुर मोनफैबायनो। आंथ' मोनथिया जायगाखौ।
मोनाबिलिनि सेरावनो नै दा जि लामाजों थांबाय हायो बेथिं भुटान गेट आरो इन्डिया गेट दोङो भिउखौ मार मोजां नुहुरो भुटाननिखौ इन्डिया गेटखौ मोनबायानो नैबे साइडथिंजाय भुटाननि हाजोफोरखौ मार बरिया नुहुरो दाथ' गाइस भुटान सिङाव हाबनो होखाया ओंखायनो जों बे भुटान गेटनिफ्रायनो गिदिंनानै थांफिननांसिगोन जों दा मोनफैबायानो भुटान गेटआव लागै भुटान गेटनिफ्राय एसे भुटान गेटखौ नायनानै थांसै एसे बेनि उनाव मोनाबिलि पिकनिक स्पटखौथ' जों गारबोबायानो बेयाव सिदा थांफिनगोन थ' गाइस फाइनेलि फार्स्ट टाइम आङो मोनफैबाय गेलेफु भुटान बर्डार सिङावथ' दा हाबनो खाला जों बेनिफ्रायनो गिदिंना थांफिननांसिगोन गेटआ मार मोजां बे साइडथिंनियाबो फार्स्ट टाइम गेलेफु भुटान गाइस दा बेनिफ्राय जोङो मोनाबिलि पिकनिक स्पटसिम थांलायनोसै एसे फट' ओरि लाबाय ब्र' सिङावथ' हाबनो होआ ना दा हाबनो होआ दा बिसिना लकडाउनसो ना ओमफ्राय माबोरै नायदों बेयाव फैनानै जों चिराङावहाय गाहाम मोनदों फैनानै दा थांबावनोसै होनब्ला जों मोनाबिलियावहाय गाइस खालामना लांबाय था भिडिअखौ ब्र'आनो जाहैबाय दि बर' राइडार इन्डिया गेट मोनैनि सिगाङावनो मोनाबिलिनि हाबलांग्रा लामाया जों दहाय एसे आगोलाव थांनानै भुटान गेटखौ नायना फैबाय बेनि उनाव दा नैबे मोनाबिलि पिकनिक स्पटनि गेट नैबे गेटआनो मोनाबिलिनि फार्स्ट गेटनो आगोलाव आरो सेकेन्ड गेट दं नैबे जाहैबाय मोनाबिलिनि सेकेन्ड गेट बेयाव एन्ट्रि लानांगोन जोङो दा गंसेयाव बेसे दा 50 थाथ' होमबा दादा नायलांसै दाथ' पिकनिकनि सिजोनदो मानसि फैबायानो थायो पिकनिक जानो गोबां साउन्ड बक्स दामगासिनो किसुमान क्लिपफोरखौ आङो ब्लगाव होनो हायाबो जानो हानाय मानो होनबा कपिराइट फैखागोन गोबां मानसि फैदों माथो पिकनिकआव पिकनिक प्लेसआव फैबाना सोर खासेनि बक्स दामनायखौ खोनासंनो जायो दैमायानो दैमानि सायाव दलं मोनसे बानायना होदो बाइकखौ लांजानो हागोन कारफोर हानाय नङा खोमा दुगैनानै थांनो मार मोजां जादों दैया हाजोनिफ्राय फैखानाय ना दैया साफाथार दैया मोजांथार जायगाया पिकनिक जानो भुटान हाजोखौ नुहुरजोबो बे सेरनिफ्रायनो भुटान हाजो सेरावनो दं पिकनिक प्लेसआ सब बेफोर सब नुहुरनाय हाजोफोरा सब भुटान हाजो गोजा आरो गंफा गंनै न'खौबो मोजाङै नुहुरनो मोनो भुटाननि नैबेनो जाहैबाय मोनाबिलिनि गासै पिकनिक स्पट आरो भुटान हाजोखौ ओरैबायदि समायना नुहुरो दे बेनि पिकनिक स्पटनिफ्राय
बै ग्रिनारि नुहुरनायखिनियाव आङो माने थांनो लुगैदो जों दा बाइकखौ लांनायदो खस्थ' मस्थ' बेथिं सोब बालाबारि गोजा नारिबाबो लांगोन गाइस नोंथांमोना नायलांबाय था अफर'डिं टायार लगायनायदो बरिया जादों आंना ग्रिप मोनदो बुहुद अफर'डिं मजा Oh my god wah Himalaya mar bore खारदों आंना इथिं उथिनो हानाय नङा बादि मोनदां हानाय नङा खोमालै इथिं उथिनो जोङो बै भिउ नुहुरनायाव लागै थांथारगोन एसे हाग्राबारि ग्रिनारि नुहुरनायाव लागै बर' राइडारनि बाइकआथ' चाकाचक सलाय जादो हिमालया आरो गसं गसं सलायनो बरियाखा बेफोरबायदि लामायाव जोंनासो एसे नांथाया जाबाय थादो हिमालयानि मजायानो बेलेग ना गोदोनि एनएसएन 2018 जानाया गाइस बेनो जाहैबाय खोनाबाय दि बर' राइडारनि बाइकआ बर' राइडारनि हिमालयान मोजां मोनदों सालायना गोजोनदों दा बहुत मोजां हिमालयाननि मजायानो बेलेगखा आंबो दा टेस्ट लानोसै खनसे टेस्ट लानोसै नोंखौ नायगोन आङो माबायदि सालायगोन नोङो दायो थांग्रोनिसै दायो थ' होमबालाय Oh my god नै बेथिं गारि लानानै फैदोंमोन गारिनि सिन दङ ट्रेक्टर फैदोंमोन बे साइडथिं अन्थाइफोर लांफायो खोमा गाइस पिकनिक स्पटआ बेसेबा गोजानाव थाबोबाय दा जोङो नै खालि जायगायाव लागै मोनफैबाय बे जायगायाव मानो फैदोंमोन नोंथांमोना नुगोन एसे थांबावनि नुहुरनाया बेयाव लागै बाइकखौ लांनो ट्राय खालामनि Oh my god Alright Finally guys मोनफैबाय चल भाग चले कहीं जहाँ रात कटे वहीं एक साथ ढले हवा हाँ कुछ Oh my god बाराबोथ' थांजानाय नंला बे हाग्राबारि जोंनिफ्राय भुटानानो मोनबाय रिक्स जागोन जोंनानो मेरा रोज come a little close तू मेरा रोज come a little close केम नुहुरबाय केमा हमबे ओइ बेना भुटाननि केम्पखौबो नुहुरबाय जोङो आरो हिमालयान एक्सपाल्सफोर थाबावनायमोनबा खमिस जाबावगौमोन बे गसं सलायनो बेखिनियानो भुटान न' औ वा ट्रेक्टरा इमान गोजानाव माबा लांफैयो अन्थाइ लांफैयो फिदिंदो अके गाइस जों दा नैबे जायगानिफ्राय थांलायनोसै एबार ब्रमोना मा देखायनो ओंखारदों आंनो निजोरा इकोटुरिजम निज्लागुरि सान्तिपुर leave then तेरे किड धा how could you leave then तेरे किड धा